फैयो दिनैनिफ्राय नोङो थाइजौ खावनो फैबावनाय नोंखौ बुथारना दोनखागोन बुथारना गोथां गोथाङै फबना दोनखागोन नोंखौ अबाव मोननांगौ आं दा फैसा मुलि मोनजायाबा दा गैया हामनायानो नङा र' आयंमोननियाव बिनो थांनि र' बिसोरनियाव दङबो जानो हागौ 20 थाखा मोनबानो जागोन 20 थाखा नङाबाबो 10 थाखा मोनबानो जागोन मुलिनि दामखौ मोनबानो जागोन दादै मादैया मा एसेबां अन्थाइ भिखारि मानसि बिसोरो 10 थाखा 20 थाखायानो गैया जागोन ना हरनो होना हराखै साल्ला गावनि असे बिदानि फिसाफोरखौनो मा एसेबां अननाय फैया माबायदि जानो हागौ बिसोरो एसेबां अन्थाइ भिखारि मानसि थायोना लांथारगोन आङो दिनै 10 थाखा नङाबाबो 20 थाखा फैसा लांथारगोन आङो सोरनियावबाबो र' थांनि र' आयंमोननियाव बिनिनो आयु मा एसेबां नेथा दावलै साला लैखोन सारा गोजा न'आवनो हाबफैबाय थायो आयौ खिहै गालाङोलै मा एसेबां लैखोन सारा दाव बिसोरलाय ओइ बाराद्राय रागा जोंबा दानो मांतायजोबना दोनगोनलै गम मोनाङा दाउसाफोर साला मोनजाबाबो थोआ साला मोनजाबाबो थोआ बै बारिफोराव खानस्रिफोरखौनो जाहैनो हाया मा नोम्मा खर' मोन्दों हा न'फोराव हाबनानै खियै गालाङो साला सानफ्रोमबो मासे मांतायना दोननायानो हामसिगोन खोनालै सुवा खावा दाउफोरखौ साला ए बिबारिसो माथो ओं आयं मा खालायदो आयं नै दाउसा फिसाफोरखौनो रायबाय थादोंमोनलै आङो माबा न'निफ्रायनो जेरावबो थांनो रोङा न'आवनो हाबलायबाय थायो हाबनानै खियै गालाङोलै लैखोन सारा गोजा दाउफोरानो दाउ थाबालाय बिदिनोसैलै आयं दिस्टार्ब थार दाउफोरखौ फिसिबाबो थां जिराय थां बै सियाराव माखौथ' गसंबाय थाखो आयं जिरायथ'ला दे आं माबा मोनसे खामानियावसो फैदोंमोन ए माथो खामानि माबा आयंनियाव फैसा मोनथ'गौमोन ना आङो फैसा आयु फैसायानो गैया जादोहाय आंहाबो माबा 20 थाखाबो गैया होमबा 20 थाखा गैयाबाबो 10 थाखा मोनबाबो जागोन दे आयं गैयालै आयं गैया थाइसेबो फैसा गैया बेथोनोबो आंनियाव माबा आयं 10 थाखा मोनबाबो जागौमोन आङो साननैसोनि उनावनो दिहुनना होगौमोन माबा थारमाने आयं जोंहानि आगैया लोमजादो मोस्रोमा गोसाथार लोमजादो मुलि मोनजायाखै मुलि मोनजाबालाय हामगौमोन दा मुलि मोनजायैखाय बांद्राय जादो लोमजानाया ए लोमजादो नोंसानि मोस्रोमा इसोर नंगौना नङालै नंगौ आयं लोमजामारदों ए होमबालाय नोङो आंनि खाथियाव फैनाङा थां गोजानाव था मानो आयं ए गैला इसोर नोंसानि मोस्रोमा कुरुना बेमारसो जाबायलै बियो कुरुना कुरुना जायाखै मानो जाया जानो कुरुनायानो बियो कुरुनायानो जादो हे नों थां मारै आरो जोंहानाव फैथ'नांला दे अबावबा जोंनियाबोसो सनबाय बायगोनहाय कुरुना बेमारा जागोन दे थांगोन आयौ मा लाजि मोनबाय नामा आं बुंनायखौ गाबलाय लांबायदि आयौ लाजि मोननाय बाथ्रा नङा बियो थाग थियारिसो थानांगौ नोंसोर दा आरो गामिफोराव बेरायबाय थानाङा दे अबावबा कुरुना बेमारासो सनजोबगोनहाय बेसोरबो थां न'फोरावनो हाबसोना थायो थां 10 थाखा फैसाल' बिनायखौनो बोरै खालामो मानसिफोरा हे इसोर मानसिखौ जुदि दांफ्लाङोमोनबा मा जागौमोन आंहा कुरुना बेमारासो जासिगौमोन माथो आंनियालाय ओरैनोबाबो डक्टरफोरनियाव थांनो हाया जादोहाय माथो डक्टरफोराबो अबावबा जायगाफोराव 2 नाम्बारसो खालायगासिनोहाय माथो बिख्लोसो बख'लायग्रा जादोंहाय गिलु बालुनो न'सिम थांनो हागोन ना हाला आंलाय हाला मोनबाय आङो एसे सिरायथ'नोसै आइदै आंनि बिखायाव एसेबां गोसा गाना लादो आरो एसेबां गोसायै जोदो मार साखादो आइदै जेरावबो गोसा जोना होखादो फाफ्लियावथ' जि
사파드. 파피야마 사파드. 너 심진 트리문이 밥을 사보면 아이고 타이조 콧날로 오네 시와 부등한큼 너가 아보게 되라면 비비나면 비야크이 아보 구순이 이미 흐르면 않고 당이로 아이고 जोंहानि आइ आफाया मानो एसेबां अन्थाइ बिखागोसो आफायाथ' आफा बेफोरबायदियानो आइयाबो बेफोरबायदि आफाखौथ' आं आगोलनिफ्रायनो मोनथिखागौ नाथाय आइखौ आङो मोनथिथारामोन बेनि गोसोआबोथ' बिदि अन्थाइ बिखानि दिनैसो मोनथिबाय आङो आसरित 20 थाखा 10 थाखा फैसा बिनायखौबो हरमारासैलै आरो माइरं एसे सापात एसे बिबाय बेखौबो हरासैलै इसे माइरं इसे सापात हरबानोथ' जायो मैयानिफ्रायनो जेबो मोनजायाखैनो बेसेरा जोंहानि न'आव एसेबां बुरजा माइरं दंखायो आरो एसेबां बुरजा सापात दङ थेवब्लाबो इसे सापात माइरं बिनायावनो हरासै बेसेरि मोस्रोमा दा मा जागोन लोमजानाया बोरै हामगोन दा अना खालामनो मैयानिफ्रायनो जेबो मोनजायाखैनो बेनि सायाव आरो लोमजानाबो होबावदो मा जाबावगोन दा आंनियाव थाइसेबो फैसा गैया नङाबा आं हैगौमोन मा जागोन दा आं दिनै आफानियाव फैसा नागिरगोन जुदि आं फैसा मोनो 100 हैगोन आं बिसोरनो मानोथो होनबा एसेबां खैफोदाव गोलैनायावबो नायफिना खावजागोनानो बिदिबा इसोर आंखौ दिनै निमाहा होदे आं दिनैहालागै रावनिबो थाइसेबो फैसा खावफेराखैमोन नाथाय आं दिनै खैफोदाव गोलैनायखाय उफाय गैयिनि थाखाय खावनो नागिरदों मानोथो होनबा एसेबां खैफोदाव गोलैनायाव फैसा हरा एसेबां फैसा थानानैबो साख्रि आल्ला जालायनानै बिबो गावनि बिबथैबावसो बेफोरबायदिबा जेबो नङा खावबाबो जेबो फाब गैया बेयाव आफाया गैया खोनानो न'आव दानो खावनायनो हामगोन सान्स थानायावनो खावहैनोसै आङो ओंखाम मोनबायमोनहाय बे जांग्रा बाबाया अबार थांखोबा सानफ्रोमबो ओंखाम जानाय टाइमावसो गोमाना थायोलै मानसिफोराबो लैखोनसारा गोजा दिल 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 दीवाना दिल है दिल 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 दीवाना दिल हो गया नोंसा नोम्फानि दिल आंहा सल' खनदों नोंहालाय मा जादों खामानिथ' जेबो गैयायानो खालि गिदिंथिंनायल' देवानि साल्ला ओइ आयै बाथ्राफोरखौ एसे मोजाङै बुं रागा फोजोंनाङालै रखरा ओरैनोबा दहायनि मिटारानो जोबाखै दाहालागि आरो आंखौ मिटार फोजोंनो फैयो नै दिनै बे नोंसाज्लाया गैयामोनबा नोंसानि थाइजौआ सिखाव जाजोबगौमोन खावना लांजोबजागौमोन नोंसोर दिनै आयौ सोर पापिया खावनो फैनायमोन जोंनि थाइजौखौलाय दासो मोजां जाफ्लादो आंजों खालि बेखार थानायल'खौसो नुयो नोंसोर आंखौ सोर खावनो फैमारनाय खिन्थानाय बै बिबार बिफं टिल्लुआ थाइजौ खावनो फैदोंमोन जोंहानि थाइजौखौ मायो हे सोर नों बेखौ दांदोंमोन नामा दांनाय बादि बेखौ बेसेबा दामना फैबाय आङो दामना आयौ आंखौ दांनाङा हे भगबान इसोर आंखौ दांनाङा दे नोङो थां आखाइ सुइथां मोजाङै आखाइ नङा दुगैथां मानो नङा बिनि बिब' मोस्रोमा कुरुना जादों कुरुना मायो आयौ आयै मा बिसोरानि बिब'आ कुरुना जामारदों नामा कुरुना जादोंना जायाखै माने नोङो मोनथिया नामा आजिखालि लोमजाबानो कुरुना जाखायो होननानै आयौ मा जागोन आंहालाय दा है आयै मोस्रोमासो कुरुना जादों बिफङासो जायाखैना बि थिल्लुनिया जुदि कुरुना जादोंबा बिबो लोमजागौमोन ना गोलैना थागौमोन इसोर थेवब्लाबो गियोलै आङो सनजानो थां दुगैथां आंखौ दांनो हादे खिन्थु बोरैबाय जुदि जाफ्लांबा गैलालै बियो आजिखालि डक्टरनियावबो थांनो गियोहाय अबाबा माथो डक्टरफोरानो 2 नाम्बारि खालामदोनो बिखा बिख्लोफोरखौनो दिहुननानै फानलायलांदोनोहाय बिखा बिख्लो नङालै आयै किडनि जियानो जाया मानो थां दुगैथां माखारि गैलालै रखरा आंनियाबो जासिगोनसो नामायोलै आयौ कुरुना जाबा माथो आं डक्टरनियाव थांनांगोन आयौ गिलु बालुनि डक्टरनियाव थांनो गिसियोहाय माबा उदै हाफ्लं किडनि बख'योनो गैलालै बख' जासिगोनसो खोना आंबो गासैबो डक्टरा बिदि नङा दे आब'आ दाबो मोनफैला माथो आइदै उदैयाबोसो साबाय आंखौ
tuloy angku. Biasa sulay. Day. Agay. Nandun na siya. Ay, abo. Kaya, apa kaya? Manpiyakirap. Ang alaman isi. Ay, abala sila niya. Kurusan na